खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय। लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोनखौ लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ भेरगावआव मैया 77थि सुबुंखान्थि सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ मिथिना मोननाय जादों। भेरगाव महकुमा खुंथायनि दैदेननायाव मैया 22 जानुवारि सुबुंखान्थि सानखौ गाजा गोमजायै महकुमा बेंगिरिनि पेरेड ग्राउन्डआव फालियो। भेरगावनि महकुमा बेंगिरि पल्लबी कछारीया हादोरनि फिरफिला बिरखांनायनि उनाव भेरगाव महकुमानि सिङाव बायदि बिथिङाव जौगाखां हाबाफारिनि सायाव बिबुंथि लाखियो। मावसुम हान्जानि गार्ड अफ अनार लाखांनायनि उनाव बायदि हारिमु हान्जानि सानाय बरायनाय हाबाफारि बानजायो। मख'जाथावदि मैयानि बे गोथार बुब्लि समाव बिटिआरनि इएम दावबायसा बर', एमसिएलए भुपेन्द्र बर', महकुमा पुलिस बिफाननि मावख'गिरि दुर्गा किंकर शर्मा, आर्मि बिफाननि नायक सुबेदार इउ भि राव, बारग' इएम लोमस्राव दैमारिजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा लोब लोब बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआर सोरखारा मैया एपिएससि सिसिइ एग्जाम 2022 आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिटिआर हालामनि गासै सा 50 बिजाथिफोरखौ मैया सुबुंखान्थि सानजों लोब्बा लाखिना क'क्राझार सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बरायनायखौ मिथिना मोननाय जादों। उथ्रिसार जानाय बिजाथिफोरा बिटिआर सोरखारनि बे बरायनाय हाबाफारि लानायखौ गोजोननाय फोरमायथिदों। लोगोसे बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'निसिम साबायखर बावहरदों। डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालि जथुम्माया जोबलांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालि जथुम्माया सा खासिबारि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि 24-25 जानुवारि मेहेरगोनां बायदि हाबाफारिजों मोजाङै मोजां खुंजालांबाय। डिमाकुसि बाथौ बियाबनि आफादगिरि लगन बर'नि आफाद सामलायनायाव गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो। 64 नं पानेरि बियाबनि बारग' एमएलए कमलि बसुमतारीया आरोबाव मख'जाथावदि गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि लोगो आफादगिरि सुरेश इसवारिया। चिरां जिल्ला थाखोनि आसाम हारिमुवारि जांख्रिथायमा हाबाफारि बानजायदों। चिरां जिल्लानि आइअसिएलआव थानाय आरसिसि नब्लाङाव चिरां जिल्ला खुंथायनि बानजायनायाव जिल्ला थाखोनि संस्कृत महासंग्राम हारिमु जांख्रिथायमा हाबाफारि बादायलायनाया खुंफुंजादों। बे जिल्ला थाखोनि बादायलायनायखौ बेखेवनानै होयो आसामनि मन्थ्रि आरो जिल्लानि दिथागिरि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ। केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बुंथिदों दि आसामनि थागिबिफोरनि हारिफोरनि हारिमुखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे लाइमोनफोरखौबो गोजौ फारसे दिखांनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बादायलायनायखौ गासै आसामनि जिल्लायावनो खुंफुंनाय जादों होननानै। जेराव पन्चायत भिसिडिसि आरो टाउन कमिटिनिफ्राय बे बादायलायनायखौ होदों। फारसेथिं बे बादायलायनायजोंनो गुबुना गुबुननि हारिमुखौ मिथिनायजों लोगोसे सोलोंनो हानाय जागोन। बे बादायलायनायाव जायफोरा बाहागो लादों बिथांमोननो मोनसे फोरमान बिलाइ होगोन आरो फोरमान बिलाइया इयुनाव खामानि होगोन होननानै मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ बुंथिबावो। हाबाफारियाव बाहागो लादों 19 नं सिलली चिरां बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी, चिरां जिल्लानि बेंगिरि भिपि जया भास्कर रेड्डी, चिरांनि पुलिस बिफाननि प्राणजित बरा आरो गोबां सानसुमै दैदेनगिरिफोरा नुजाथिनायखौ मिथिना मोननाय जादों। मैया दुलाराय हादोरावनो 75थि सुबुंखान्थि सानखौ फालिदों। थिग बेबायदिनो बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि मावख'आव गाजा गोमजायै फालिनायखौ मिथिना मोननाय जादों। मख'जाथावदि हाबाफारि बादियै हादोरारि फिरफिलाखौ बिरहोयो बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि मासिगिरि अनिल बसुमतारीया। हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लादों खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी, लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारी, बिकेडब्लिउएसिनि गासै मावफुं सोद्रोमाजों लोगोसे बर' आफादनि दैदेनगिरिफोर, समाज सिबियारिजों लोगो फरायसुला फरायसुलिफोरजों फोरोंगिरि बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लानायखौ मिथिना मोननाय जादों। बिटिआरनि गंफ्रोमबो जिल्लानि थाखाय गंफायै मैया गं 5 बड'लेण्ड पिक मिशन मेडिकेल सार्भिस भेहिकेलखौ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होदों होननानै मिथिना मोननाय जादों। बे सिबिथाय राहाया जोंनि साफ्रोमबो 1 लाख कुइन्टल अमा बेदर दिहुनथायनि थांखिखौ सुफुंनायाव अमा फिसिग्राफोरखौ मदद होगोन होननानैबो मिथिना मोनबावनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।